नै रोंहांबायबो सालायनो हनै हेभि ड्राइभार जाबायथारबायलै माथो आंनाबो फिसाया गारि सालायनायाव एक्सपार्ट जासिगोन नामा आंनाबो फिसाया हायाबो गोसोम जाबोजोबावबाय नै दैबाना हाय खुलुमबाय नमस्ते नोंथांमोनहा मोजाङै ना आंबो मोजाङै दङ नै दावरावथार नै सासेया हेन्डसाम बया दावरावथार ओइ नालाय मा नै जोङो नै दा गामियाव थांनो नागिरदों आरो अखाबो जि हागासिनो नै अखाया फ्रि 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 दहाय फुंनिफ्रायनो हागासिनो दासो एसे जाबाय एसे ओंखायनो दा थांसिगोन नालाय जोङो ओंखायनो बेरायस्राहैखाजोबनोसै दिनै एसे टाइम मोनदों जायगाफ्रानो लाजाला अबाहाय जिफोरखौबो अबाहाय लामनो अबाहाय मानो नै ग्रिलफ्रावनो होदलालाबायनानै दोनजोब्बाय नै जायगायानो जि लेथ्रा जाजोबथारबाय नै हाब्रु जाजोब्बाय जोंना लामाया एकदम दासो रानजोब्बाय नै जि जब्ब' जब्ब' होनलायलायनाय आदैसो जालायलायथारो होमबाबो बैहाय रानबावाखैसो हनै मालाय फुख्रि बायदि जालायथारबाय बेयावथ' नै नै अखाया हाबावनोसो गोसोम जाबावलायबाय नै माबायदि झरना नदी खली संग बत कयासु लाले झूले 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 बतनासु दैयानो लाजाथारा जि लेथ्रा दैबाव रानाखै दैया थांफिनलायबाय दैबाना बेरायनानै फैनोसै एबारहाय ओइथिं थांगोन दे एबारहाय मा होनो दै जिंथिं थांगोन दे एसे बेरायनानै फैगोन दानो बिथिं थांखानोसै नामा थ'दो ओरैजाय दे बाजि खेबसे जानो फैबावगोन दे जोंहा दे दे खेबसे जानो फैगोन बङाइगावआबो डेभेलपनिफ्राय डेभेलपसिम जाबोगासिनो ना नैबे सिगनेल हटेल सापागुरि बे दै जिंथिं थांबाय जोङो एबारहाय नहीं नहीं आज नै न'आव ओंखाम जानानै फैफिनगोन जोङो न'आव थाङिया बिराद गोबावसैमोन न'आव ओंखाम जानानै फैनोसै जोङो दै जिं बेरायनानै थांसै जोङो न'आव थांनोसै न'आव थांनायाबो बुहुद गोबाव जाबायमोन दिनैसो ना माबि आबैनाव थांनोसै नामा नोङो लामायानो मोजांथारलै बरियाखा लामाया नै फाख्रा सिख्रा जोबथारबाय जेरावबो दै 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 जाजोब्बाय माला हागाबावनांगौ बे अखाया बिसिनाव हनै लोमजोब्बायदां बैयाव हनै माबा बिमा दै फैनाय बायदि जाजोब्बाय इयो गैला हनै दैया माबोरै जाजोबखो लोमजोब्बाय बोरै माइ गायबावनांगौ बेहाय माला सेंगागोन बे अखाया नै
बे रौमारि लामाया माने फा गाज्रि ससेबो लामाखौनो बानायला नैलाय फाक्रा सिख्रा जाजोब्बाय गैला हनै रौमारि थानाया दै लोमजोब्बाय बिथिं थांनांगौ ना दिनै स्कुला दैजिं नै लोमजोबथारबाय खाग्राबारियाबो दैजिं मोनफैबाय जोंहा एबारहाय दैजिङाव एसे बेरायनानै थांसै जोंहा दैज्लां बोथोरनि आइ बिमा गंगाखौ नायनो फैबाय जोङो नै दैया नै ना सायदों ना सादों एबार देराखैनो दैया बारा एसे नायना फैनोसैथ' गथ'फ्रा माबा मेथाइ जानो नागिरलायबाय मा मोनगोनथाय बेखौ ला बेखौ मा बायदि हनै मेथाइफ्रानो इगे पास्ता बेखौ मोननै लालाय जानो आङो नै दैया आंबो गाखोनो दे होमबा आयौ गलांगोन दा मबाइला गगोन गगोनलाय मबाइला गगोन नाङा मानो दिगायाव नांगौ अखायाबो गोसोम जाबोजोबावबाय नै दैबानाहाय खोलो जि मोजांथार लोगोफोरनि थाबाय थाथावथाव आरामनो जि समायना नुयो नै आराम मोनखायो सैथो आंना फिसालाया ओमफ्राय गारि सोलोंदों हनै सालायलांबाय बायदि सालायलांगौ नै लासै सालायलांबाय लासै सालाय दे अरे 1 मिनट डालो पहले उधर से राइट से ले लो धीरे धीरे छोड़ना लासै लासै वाह क्या सीन है वाह क्या सीन है नै रोंहांबायबो सालायनो हनै हेभि ड्राइभार जाबायथारबायलै माथो आंनाबो फिसाया गारि सालायनायाव एक्सपार्ट जासिगोन नामा आंनाबो फिसाया दैजिङाव बेरायखांबाय जोङो दा एसे हावा बार जानानै फैलायबाय जोङो दा ओंखाम जानो थांसै दा न'आव लेंहरबाय नै जों दा न'आव सफैबायमोन अखायानो नै गारिनिफ्रायनो ओंखारनो हाला जोङो बाजैखौसो लेंहरबाय जों न'आव सोफैबायलै गारिखौबो जि अखा जोबाय अखायानो नै गिला जाजोब्बाय हायानो अयथासार हाबाब जुब अखा हाखायोखा खोनालायला रायलायनायफोरखौनो नै गया गोमोनथार सिरिखो ना माखो बे गया
한나이 어이 लोगोफोर मा संखोथाय बाजैया ओमफ्राय नै दा ना गोरान ना मा जाखो बे बोखालाय नायनि माबाबो गैया लाइटबो गैया ना गोराना अबेनिफ्राय मोनखो ओमफ्राय मोजां फोरानबाय बे माबे मैथाना ओमफ्राय नै दाउ बयलारबो सङाखै संगोनसो बेखौ मोनालायबाय जोंना ओंखाम जानाया मोनानैसो जालांसिगोन दाउ बेदर सिथारबावबाय ओमफ्राय नै बाजैया ना सायदों सेनाव सानायनो बियो नाजों ना मेला-मेलाथार ओमफ्राय नै दाउ बेदरा मोनबाय आन्दाय खोन्थानाया गासिबो ओंख्रि ओंखामखौनो खोन्थाजोबखाबाय आङो दा जानोसैल' जों बे जोगोनार ओंख्रै नै गाइस बिदिबा आं भिडिअखौ एसेयावनो फोजोबनोसै अखायाबो जा हाबाय खोनालानो दिनै भिडिअखौ आं एसेयावनो फोजोबनोसै आरो आं ओंखाम जानो होननानै फैदोंमोन दा खोन्थाजोबखाबायानो नै गथ'फोरनो खुरबाय नै बेदर फिसाफोरखौथ' खोन्थाजोबखाबाय आङो एसेयावनो आङो फोजोबसै मोजां मोनोबा कमेन्ट लाइक शेयार साबस्क्राइब खालामना होदो